दिनै 22 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव BPF आरो UPPLआ ज' जागोन ना जाया बेखौ लानानै बिटिआरआव गोबां दावराव-दावसि जाबाय थानाय समावनो रायजोनि बारग' मन्थ्रि आरो BPFनि लेङाइ आफादगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ फिनजाथाय होदों। बुधबाराव क'क्राझाराव खौरां बिजोंजों रायज्लायनाय समाव गोबां बिबुंथि होदों बारग' मन्थ्रि आरो BPFनि लेङाइ आफादगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ। BPFनि गागि दैदेनगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ एबसुनि मिरु आफादगिरि दिपेन बर'आ बिटिआरनि मोननै ओनसोलारि राजखान्थि दोलो UPPL आरो BPFनि खाथियाव ज' जानो खावलायनायखौ बरायनानै गोबाव सम सिगां ज' जानो लुबैदों होनना बुंथियो। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ थारैनो UPPL आरो BPFखौ ज' जानायखौ लुबैनाया जोंनि थाखाय मोजां बाथ्रा होनना बुंनानै दिपेन बर' बिथाङा बाथ्राफोरखौ बुजिबाय होननाबो फोरमायो। अदेबानि ज' जानायनि मुङाव जेबो थाखोमानाय एजेन्डा थानो नाङा होननाबो बुङो बारग' मन्थ्रि आरो BPFनि लेङाइ आफादगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ। बेराफारसेथिं 2025 मायथाइनि बिटिआर बिसायख'थियाव BPF आरो UPPLआ जयै गेलेगोन नामा होनना खौरांगिरिफोरनि सोंथिनि फिन होनानै प्रमिला रानी ब्रह्मआ बुङोदि BPF आरो UPPLआ दासिमबो ज' जायाखै। एबसुआ खालि लिंहरदों। BPFनि लेङाइ आफादगिरि प्रमिला रानी ब्रह्मआ बुङोदि बिथांमोना हाबाफारि लानानै जिरायनानै सावरायनांगौ नाथाय खौरां बिजोंनि सिगाङावल' बिबुंथि होनायखौ सिगांनि बायदि थगायनो नाङा। नैथियाव रायजोआव स्मार्ट मिटारखौ लानानै मोब्लिब बिल बांनायनि थाखाय खुद्रिसारनाय सोलिबाय थानाय समावनो आसामनि CM हिमन्त बिश्व शर्माया मोब्लिब बिलनि सायाव मोनसे फोसावथाय फोसावदों। रायजोआव मोब्लिबनि बेसेना खमायगोन। हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि 1 एप्रिलनिफ्राय मोनफ्रोमबो इउनिटआव मोब्लिबनि बिला 1 राङै खमायगोन। स्मार्ट मिटारनि गाज्रि जानायनि सोमोन्दै अजदफोरनि सायाव फिननाय होनानै बिथाङा बुंदों दि गोनांथि जायोब्ला आनजाद नायनायनि बिथायाव मेनुएल मिटार फज'नाय जागोन। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि जुदि मेनुएल मिटार आरो स्मार्ट मिटारनि गेजेराव बाहायनाय इउनिटफोरनि गेजेराव फाराग दं अब्ला स्मार्ट मिटारखौ थि समाव बोखारनाय जागोन। गिबि मन्थ्रिया बुंबावो दि मोब्लिब बिलखौ बाङाइ खालामग्रा रायजो आसामाल'। बिथाङा बुंबावो दि स्मार्ट मिटार फज'नाया मोब्लिबखौ रैखा खालामदों आरो सुबुंफोरा बाङाइ बेसेननि मोब्लिबखौ बाहायगासिनो दं। थामथियाव मुम्बाइनिफ्राय फैनाय एयार इन्डियानि गंसे बिरखंआ बृहस्पतिबाराव बिरखं गाथोनाव बमा होनायनि हुमखि होनाय कल मोनदोंमोन, जायनि जाहोनाव बिरखं गाथोनाव गिनाय सोमजिहोदों। बे हुमखिखौ लानानै बिरखं गाथोनाव इमारजेन्सि जाब्रबथाय फोसावनाय जादों। तिरुवनन्तपुरम बिरखं गाथोननि सुलुङा मिथिहोनाय बादिब्ला फुंनि 8 रिंगासोआव एयार इन्डियानि बिरखंआ बिरखं गाथोनाव ओंखारदोंमोन आरो बे बिरखंखौ आइस'लेट जायगायाव लांनाय जादोंमोन। दावबायारिफोरखौ फ्लाइटनिफ्राय बायजोआव लाबोनाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जेब्लानो बिरखंआ तिरुवनन्तपुरम बिरखं गाथोननि खाथियाव सौहैदोंमोन, पाइलटआ बमनि सिगिनायनि खौरां होदोंमोन आरो बे बिरखंआव सा 135 दावबायारिफोर दंमोन। सुलुङा बुंदोंमोन दि जेबो जिउ आरो सम्पथिनि खहा जायाखै। बिरखं गाथोननि खामानिफोरा आथिखालाव जेबो हेंथा गैयाजासे सोलिगासिनो दं। बमानि हुमखिया बबेनिफ्राय फैदोंमोन आरो गुबुन गुदि खिथाफोरखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। ब्रैथियाव बुधबाराव अन्ध्र प्रदेशनि अचुथापुरम जर'खा रांखान्थियारि ओनसोलाव मोनसे फार्मा कम्पानिनि मोनसे कारखानायाव गिख्रंथाव अर खामो। बे अराव सा 17 मावसाफोरा खामनानै जिउ गोमायो, जेराव सा 46 सुबुंफोरा जोखोम जायो। अनाकापल्ली जिल्ला कालेक्टर बिजय कृष्णआ बुंदोंमोन दि जाब्रबथाया बेलासिनि 2 रिंगासोआव एसेंथिया फार्मानि प्लान्टआव जादोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरखौ अनाकापल्ली आरो अचुथापुरमनि गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो जिल्ला मेजिस्ट्रेटआ बुंदोंमोन दि कम्पानियाव थाबथानानै थानाय सा 18 सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जादों। जिल्ला मेजिस्ट्रेटनि बादिब्ला रिएक्टराव बेरफ्रुनायनि जाहोनाव बे जाथाया जायाखैमोन। मावख'आरिफोरा बेखौ मोब्लिबारि अर होनना सन्देह खालामदों। प्लान्टआव फ्राय 380 मावफारियाफोरा मोननै शिफ्टआव खामानि मावो। डीएमआ बुंदोंमोन दि अरखौ खोमोरनो थाखाय 6 अर खोमोरग्रा गारिफोरखौ थिसननाय जादों। बेनि अनगायैबो सुबुंफोरखौ रैखा खालामनो थाखाय एनडीआरएफनि हानजाखौ लिंहरनाय जादों। बाथियाव थाइलेन्ड मागुर मोनसे ना जाय ना फिसिनाय दारिमिननि थाखाय जोबोद गिथावना। धुबुरीनि ना हाथायाव सुबिदाबादि ना फालांगिरिफोरनि मोनसे हानजाया बेसेन नाङै फानगासिनो दं। बेनि उनावबो धुबुरी ना फिसिग्रा बिफाना बेनि सायाव जेबो गोसो होआखै, जायनि जाहोनाव सोहोरनि सांग्रां रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां फिनजाथाय सोमजिदों। मख'नो गोनांदि 2005 मायथाइयाव रायजो सोरखारा
थाइलेन्ड मागुरखौ बन्द खालामदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बे नाखौ फाननाय आरो बिनि सिखाव फालांगिया सोलिगासिनो दं। माखासे सोद्रोम नङि फालांगिरिफोरा बांसिन मुलाम्फानि मिजिंजों बे होबथाजानाय नाखौ फालांगि खालामगासिनो दं। धुबरीनि ना हाथायाव थाइलेन्ड मागुर नाखौ 180 रां किल'ग्रामाव फानबाय थानायनि उनावबो धुबरीनि ना फिसिग्रा बिफाना जेबो राहा लायाखै होनना सोहोरनि सांग्रां रायजो राजाफोरनि गेजेराव सन्देह सोमजिदों। गुबुन फारसेथिं, जुदि बे होबथाजानाय थाइलेन्ड मागुरा फुख्रि एबा बिलोआव थाङो, अब्ला नानि थागिबि हारिसाफोरा गोमालांनो हागौ होनना सन्देह खालामनाय जायो। बे बिथिङाव धुबरी जिल्लानि जिल्ला खुंथायखौ थाबैनो धुबरीनि ना हाथाइफोराव थाइलेन्ड मागुर फाननायखौ बन्द खालामनो दाबि दैखांदों। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।